खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 1 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लादों आं नीलिमा ब्रह्म। मेष राशि साना गाहाम नङा, सोरजोंबाफोर नांज्लाय खमज्लाय जानो हागौ, सांग्राङै सोलिनांगोन। वृष राशि साननाय लुबैनाया जाफुंसारगोन, नखराव गोजोन फैगोन, साना गाहामै बारलांगोन। मिथुन राशि मावनो लानाय खामानिया आद्रा थागोन, सोरजोंबाफोर सन्देह खालामजानो हागौ, गाज्रि सान। कर्कट राशि खाफाल गेवगोन, धोन आरजिनायनि राहा मोनगोन, नखराव माइनाव फैगोन। सिंह राशि साना गाहाम नङा, नखराव निदान फैनो हागौ, गाहामै सोलिनाया गोनां। कन्या राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन, नखरनि सुबुंफोरनि अनसायनाय मोनगोन, समाजाव मोजां मुं गोसारगोन। तुला राशि फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, रां रुफा आखायाव फैगोन, मोजां सान। वृश्चिक राशि जाब्रबथाय जानो हागौ, लामा दावबायनाय समाव सांग्रां जानांगोन, साना गाहाम नङा। धनु राशि सोरजोंबाफोर सुथुर जाफ्लांनो हागौ, गोसोखौ दबथायनांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। मकर राशि जुलि जानो गोनां हौवाफोरनि थाखाय गाहाम सान, जुलिनि रादाय खालामनो मोनगोन, खुसिजों साना बारलांगोन। कुम्भ राशि गावनि अहंकार आखुनि थाखाय गाज्रि मोनजानो हागौ, गोसोआव दुखु मोननांगोन, गाज्रि सान। मीन राशि माबाफोर मुवा बेसाद गोमानो हागौ, बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां, गाज्रि सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआ। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआ कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआ। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनआव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।